जों बिनि आरो सिदिंसरा बिसिनि आमरा बारानि दं फंबो रथापारा अजा जों कायसा थांनाय रयबार मुखाना जों मिजाराव काजा अजा नक कायसा फेमिलि नक पुरा असके खामगा तुम समार लिया बो जों जों साइमनो कायसा नक इसाना बुसो कष्ट गे जों दिनै जागा सुबावना फायगातां इंगाय जों ये महाराज सिनि आइडियोलॉजी ये त्रिपुरासा बदिखाय जों जय बं नांमा समाय जों बंनो किच्छा कोन हेल्प खायमनो वाबनि बागै जों जागा महाराज जे आइडियोलॉजी ना फॉलो खायो जों आरो सुबावना फायगा जागा जिजिं सरा दिसिबो जों दिनै आरो जों तीन दावरि खाबाना ताय जों बसखाङो सिनि यां एरि सरकाराव जों तम खायमा नायगोन खब अमनितै फाइनेंशियल एसिस्टेंट दावजारिमान औ सारा जों ताय सिनि महाराज थानिबा किसासो जवा सुजमान अमनितै जों सानाय सिनि एमएलए बो फाइनाय फैनायाबा एमएलए तो दाबो अरा करे नि गायसा प्रोग्राम जने बाव थांगा यूएसए आव अबनता जों जागा सिनि यो डॉक्टर अरनि सिनि अरनि ब्लॉक प्रेसिडेंट दङ निरम त्रिपुरा सिनि वाइस प्रेसिडेंट दङ डिस्ट्रिक्टनि फर्मार वाइस प्रेसिडेंट विनोद त्रिपुरा तबो ताय दङ अरनि चेयरमैन सिनि बेनिसरते अरनि यो डॉक्टर दङ जगति त्रिपुरा राहुल ताय सगजाक पपन देबरमा यां दङ सिनि आगे डिस्ट्रिक्टनि मेंबर सिनि मजय त्रिपुरा आसन हामबाय जय नंनि नखम माने कय दिन ओंखा रायबार खामानि दिनै रायबार ओंखा एक सप्ताह ओंखा तो नै सब फाय नंनो तीन रफे खेला राजा मुथानि सिकाला बाजाराव आनो साइजो खायफैगा कयबान तीन रफे खेला तीन बान निनि बुमुंखाय आनि बुमुंखाय कन्नकला त्रिपुरा ताखे नखम माने नंनो आइफुगो अब जों मुसक लानायनि दखानाव फायगा हिंगाय सिनि उनाव खामै दंखा खामगा हिंगाय जों गासाय थामानि मारक बिया मुसा मारगलिया इ जागोन बुंखायता पारानिखाय रथ राजा पारा ब्लक खाय मुनो